दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउस क'क्राझार बेवहाय बर' थुनलाइ आफादनि हांख्रायनायाव बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमु आफाद आइजो अनसाइ आफाद आरो लोगोसे गुदि बर' फोरोंगिरि जों जयै सावरायदों आरो बे सावरायनायनि आयदाया जाहैबाय जे आथिखालाव जि मोनसे सेल्फ एनुमेरेशन जि मोनसे सेन्सासनि खामानि जाबाय थादों आरो बेवहाय जों नुबाय जे बे सेल्फ एनुमेरेशननि जि पर्टेल बेवहाय बर' रावनि अपसन गैया जायखौ लानानै गोबां जोंखौ सोंहरदों जे बर' थुनलाइ आफादा मा सान्दों बर'नि माहारि आफादफ्रा मा सान्दों आरो जों नुदों जे थारैनो बेयो जोबोद दुखुनांथाव जादों जे बर' रावा भारत संबिजिरनि मोनसे गनायजानाय राव आसामनि मोनसे अफिसियेल लेंगुवेज नेक्स्ट टु दि एसामिस नाथाय जोङो फिल खालामदों जे मालाबा समाव जोंनि रावखौ मिथिनानैबो डिप्रेक्ट खालामनाय बायदि जों मोनदों दा बेखायनो जोङो रायजो राजानि जि सेन्टिमेन्ट बेखौ सनमान होनानै जों दिनै बेवहाय सावरायदों आरो मोनसे खोथाखौ जों दिनै नोंथांमोननि गेजेरजों बुंगोन जे जि मोनसे इन्सट्राक्शन मडिउलनि जि मोनसे बुक बिजाब बिथांमोना रानदों बेयावबो इंलिश आरो एसामिस बर'नि खुनु मोनसे प्रभिजन बा बर'नि खुनु मोनसे बिजाब बिथांमोना हराखै दा बे बेलायाव RGI सिम थांनाय जाबाय बाथ्राखौ मिथिनाय जाबाय नाथाय बिथांमोना बुंदों जे RGI जे बे खेबाव बियो जानाय नंला नाथाय जों बुंदों बियो जानांगौमोन मानो जायाखै जों बिनि थाखाय दिनै सानलायदों आरो बेवहाय जोङो सानलायनानै नुबाय जे जोङो आसाम सरकारखौ बोरै हायो जों मिथिहोगोन जोंहा बेवहाय रायजो राजानि सेन्टिमेन्टनि बाथ्रा दङ जोंनि रावनि मान सन्माननि बाथ्रा दङ जोंनि भारतनि मोनसे राव बियो दिनै बे भारतनि मोनसे रावा माबोरै थालांनांगौ बे जोंनि मोनसे कुइसन दा बेखायनो जोङो दिनै बेवहाय मोनसे मोननैसो थांखिखौ जोङो थिरां खालामदों बे जाहैबाय जोङो सरकारनि खाथियाव जोंनि जि दाबि जे बर' रावा बे पर्टेलाव हाबनांगौ दा नङा उनाव फैबाय थानायब्लाबो बियो हाबनांगौ दा जुदि हायाब्ला बिथांमोना उनावब्लाबो सोनांगौ आरो बिनि थाखाय जोङो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव दिनै जेसेबां बेवहाय लोब्बा आफादफोर ज' जादों बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बिथांमोना जोंखौ बुंदों जे बर' थुनलाइ आफादा जि खामानि मावगोन जों जयैनो थानानै बर' थुनलाइ आफादखौ मदद खालामगोन जेरैखि जाया जोंनि रावा जेनाखि पर्टेलनि जेनाखि राव बेवहाय हाबनांगौ आरो उननि जि सेन्सास बे सेन्सासाव जाहाथे खुनु पइन्टे बर' रावा थालाङा बे बिथिङाव सरकारखौ जोङो गोख्रों भाबै जों मिथिहोगोन आरो बेनि उनावहाय जोङो जोंनि मानजाथाव आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदि जोङो दिल्लीयाव थांनानैब्लाबो जों RGI खौ लोगो हमगोन आरो मानि थाखाय थालांदों आरो मानो सोनो हाया जों बेनि थाखायबो जों बिथांमोनखौ गोसोखांहोगोन बावैनो जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों लोगो हमगोन आरो बिथांनो जों गोसोखां बिलाइ गथायगोन जोंनि जेसेबां लोब्बा आफाद दङ जोङो जयैनो थांनानै जोंहादि गावनि राव गावनि थुनलाइ गावनि सिनायथि गावनि थामोन्थानि फारसे मोजां मोननाय दं गुबुन हारिया जेरै मोजां मोनो जोंबो मोजां मोनो बेखायनो जों बिथांनि सिगाङाव जोङो दिन्थिहैगोन जे जों मा लुबैदों आरो जोंनि मानजाथाव आफादगिरि सानै बिथांमोना जेरैबायदि बुंबाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे जोङो फैबाय थानाय समाव जायागौ माने जोंनि रावा पर्टेलाव हाबागौ माने सेन्सासाव सोजायागौ माने जोंनि नाजानायखौनो थाबाय थागोन गणतान्त्रिक भाबै आरो बे बेलायाव जोङो गणतान्त्रिक भाबै सरकारा जाहाथे जोंनि जि लुबैनाय हास्थायनाय बेखौ सनमान होयो बेखौबो जों लुबैदों